दिनै बडलेण्ड ग्रीन मिशना पाटगावनि मैस्टाबारि जे गामि बे गामिनि रायजो राजाफोर आरो क्लाबखौ लाफानानै बडलेण्ड ग्रीन मिशननि आन्दाराव दिनै बिफां फुलि गायनाय जि हाबाफारि बा बे भिलेज बे गामि आरो क्लाबखौ बिथांमोना बडलेण्ड मिशननि आन्दाराव एडप्शन खालामदों। दा बेवहाय रायजो राजाफ्रा सानसेखालि बडलेण्ड ग्रीन मिशननि मानगोनां मिशन डाइरेक्टर बिथांखौ खावलायदोंमोन जे जोंनि गामिखौबो बडलेण्ड ग्रीन मिशननि आन्दाराव लांनांगौ। दा बे लेखायैनो दिनै बिथांहा बेखौ सायख'नानै लादोंमोन आरो बेबायदिनो एबारनि जिथु सेकेन्ड फेज बे सेकेन्ड फेजआव बावहाय 1500 बिफां फुलि बायदि रोखोमनि बिफां फुलि दङ बिबारजों लोगोसे आरो दिनै बिथांमोनाव बेवहाय माखासे हासार होलांगोन आरो बेखौ जाहाथे जोथोन लानो हायो बिनि थाखाय बिथांमोना केस फैसाबो होलांगोन जाहाथे बेरा दुमनायनिफ्राय आरम्भ खालामनानै गेजेर गेजेर जाहाथे बे बिफां फुलिफोरखौ जोथोन लानो हायो बिनि थाखाय क्लाब आरो गामिनो बिथांमोना बेबायदि रां होनानै बेखौ जोथोन लाहोनायनि जे हाबाफारि बे हाबाफारिखौ खालामगोन। आं खावलायनो लुबैदों मानो होननानै बुङोबा बडलेण्ड मिशननि आन्दाराव गोबां क्लाबफ्रा दिनै खामानि मावगासिनो दङ। माखासे क्लाबफ्रा जोबोद गोसो होनानै खामानि मावदों जेराव जाफुंसारनायखौ नुदों। बेनिखायनो मैस्टाबारि गामिनि रायजो राजाफोरजों लोगोसे क्लाबखौ आं खावलायदों बिथांमोना जाहाथे बे बडलेण्ड ग्रीन मिशननि मावफुंनाय खामानिखौ जाहाथे मदद होनानै जाहाथे बे मिशनखौ साक्सेस खालामो जाहाथे इयुननि समाव आरोबाव बे बडलेण्ड ग्रीन मिशना जाहाथे बांसिनै खामानि मावलांनो थाखाय बिथांमोना थुलुंगा मोनो एबा बे मिशना जाहाथे आरोबाव गावसिनि खामानिखौ एक्सटेनसन खालामनो हायो बिनि थाखाय आं बे समाव बयखौबो खावलायदों। दरसे गामि एबा मोनसे क्लाबा बडलेण्ड ग्रीन मिशन गाहायै जाहैबाय बिथांमोनखौ खाथियाव मोनसे आर'जलाइ होनांगौ जाहाथे बिथांमोना जाहाथे बडलेण्ड ग्रीन मिशननि आवथायाव फैनानै खामानि मावनो लुबैयो आरो बेबायदि उफ्रा रायजो राजाफोरहा जुदि हा थायोब्ला अब्ला बिथांमोना बेखौ एडप्ट खालामगोन नायफैनायनि उनाव। दा बिथांमोना बुंदों जे जेराव 3 बिघाबो हा मोनोब्लाबो अब्लाबो बिथांमोना बेखौ एडप्ट खालामनानै बेवहाय बिफां बायदिसिना गायनानै मोनसे फिसा मोनसे फरेस्टफोर बायदि बिथांमोना खालामनायनि मोनसे हाबाफारिफोरबो दङ। बेनिखायनो सोरनिबा गामियाव जुदि 10 बिघा 20 बिघा बेबायदि जुदि हा दङबा ओरैनो गोग्लैसोनानै थानाय अब्ला बडलेण्ड ग्रीन मिशना बेखौ लागोन आरो बेवहाय रायजो राजाफोरखौ लाफानानै बिफां गायनानै बेखौ सोमखोर समायना बेबायदि मोनसे मिनि फरेस्ट बिथांमोना खालामगोन। मानोना जों गोबां जायगायाव नुदों मेन मेड फरेस्ट होननानै मानसिफ्रा बिफां गायनानै फरेस्ट खालामनाय बे नेचारेल फरेस्ट नङा मेन मेड फरेस्ट। थिग बेबायदिनो बिथांमोना 3 बिघानि गोजौआवबानो बिथांमोनाबो बेखौ लानानै बिथांमोना बेबायदि फरेस्ट गायनाय खालामनायनि मोनसे हाबाफारि लादों। दा जुदि बबेबा गामिफ्रा जुदि दङबा गोसोबा बिथांमोना मिशन डाइरेक्टर बडलेण्ड ग्रीन मिशन डाइरेक्टरजों जगाजग खालामनो हायो। गोजोनथाव खौरां बर'नि आंगोथार गोथाव ओंख्रि जानो मोजां मोनग्रा रायजो राजाफोरनि थाखाय गोजोनथाव खौरां। बर'नि आंगोथार ओंख्रि जानो मोजां मोनग्रा रायजो राजाफोरा बे गोदानै खुलिनाय लाइजौ हटेलाव हाबफैनो हागोन। जाखांफुहांनाय लाइमोन फालांगिरि गपेश बसुमतारिया अदालगुरिनि टंलायाव बेखेवदों बर'नि आंगोथार ओंख्रि मोनग्रा गंसे हटेल। अदालगुरि जिल्ला टंलानि मिउनिसिपाल बर्ड मावख'नि साखाथियाव गोदानै बर'नि गोग्गो जानाय आदारनि गंसे लाइजौ मुंनि हटेल बेखेवदों। अदालगुरि जिल्लानि सिङाव थानाय फालांगिरि नोगोर टंलायाव गोदानै खुलिनाय बे लाइजौ हटेलाव बर'नि दोरोङारि जाग्रा आदारजों लोगोसे गोबां जाग्रा आदारफोरबो मोननो हागोन। गोदानै बेखेवजानाय बे लाइजौ हटेलाव अमा बेदर, बोरमा, लकेल ना, साम', नारजि, अनला खारै, थास', मैथा आरो नाफाम आरो गोबां आइटेमफोरखौ मोननो हागोन। बेनिखायनो नोंथाङाबो अदालगुरि जिल्ला टंला लामाजों थांलाय फैलाय खालामोब्ला बे गोदानै खुलिजानाय लाइजौ हटेलाव हाबनानै बर'नि दोरोङारि गोथाव जाग्रा आदारफोरखौ जालांनो हागोन। आरो नोंथाङा नैबे 9101758967 जानबुं नम्बरनि गेजेरजों खौरां लाहरनानै आबुङै मिथिना लानो हागोन।